Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ एक्चुअली एकदम सिम्पल मेकअप टिउटोरियेल भिडिअ जागोन बियो स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय जुदि आंनि मेकअप खालामनाय भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला आंथ' एसेबां गोरों नङा बाट आं जाखिनि रों बेखिनिखौ शेयार खालामो आरो बहुत इदिनो रिक्वेस्ट फैनायखायनो आं शेयार खालामो नोंथांमोनजों मा होनो दिनैनि लुक्सआ नैबेनो आं बोरैहाय बेबायदि सिम्पल बर' ट्रेडिशनेल ड्रेसजों बेबायदि लुक्सखौ बोरै क्रिएट खालामखो बेखौ स्टेप बाय स्टेप दिन्थिनाय जागोन स' नायलांबाय थादो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै मोखाङाव जेबो फोनाखै आङो दहयो मोखां सुखांनानै जास्ट एसे आइब्र'खौ आखिदोंमोन आङो एसे दङ दायो नै ओमफ्राय मा होनो दायो आङो मा फोनगोन आं जभिसनि बिराद फोननो मोजां मोनो ओमफ्राय आं खानायखौनो खानाखै मिथिबायना उथिनानै आरो आं दिनै बिराद लेटै सिखारदों मा होनो आरो बुथेथे जाजोब्बाय नै उन्दु खानायखौबो खानाखै न'आव थाबा ओरैबायदि बादुलि खानायखौनो खाना आङो माबा थांबाल' एक्चुलि आं सानफ्रोमबो बाहेरायाव ओंखारलांनायानो जाखायो ओमफ्राय मा होनो बहुत खम आरो ओमफ्राय जेथिया माने रुमावनो थायो गेलेनो ओमफ्राय मा होनो जभिसनि बुस्थु आङो स्किन टनारखौ फोनग्रोगोन कुकुम्बारनि थाइबेंनि फिसै मा सेरबाव फैया हे मानो इदि गोरा जादों आरे ये फ्रेश मोनखायो सालायनानै हाबबाय ओमफ्राय आङो मा फोनदोंमोन मिथिबायना आङो नैबेखौ फोनदोंमोन मा थाया बेलाय मोजाङै नैखौ फोनदोंमोन आङो बे जाहैबाय अरिफ्लेमनि लिप बाम बरियाखा गुस्थियाव लानांगौ गुस्थिया गावनाय बायदि जायोना गावनाय बायदि जानाया दसेनो मोजां जायो आरो दसेनो बरिया जायो माने ओमफ्राय दा आङो एप्लाइ खालामगोन बेनि उनावहाय जभिसनि मयस्चराइजार नै आंनि आयनाफोरा बायजोब्बाय मिथिबायना आंनि प्रिभियास भिडिअआवहा नुनाय आयनाफोरा जे बेफोरो बायजोब्बाय जि दुखु मोनदों आङो ओमफ्राय आंथ' बे आयनाखौ क्लाब फेक्ट'रियावसो अर्डार होदोंमोन इमान मोजांमोन बे आयनाया मोननैबो बायबाय जि दुखु मोनदों आङो मा आयनाखौ लानांगोन नालाय फुरला लानो माबासो गारना दोन्दोंमोन आं नागिरनासो लायदों ओमफ्राय दायो फुनगोन आङो कालार बारनि माबा प्राइमार पारफेक्ट मेट्स प्राइमार बिराद मोजां बेयो प्राइमारा नै आङो आइब्र' पेन्सिल लाबाय बेजोंनो ड्र खालामगोन आङो एक्चुअलि स्ट्रेट आइब्र'खौ मोजां मोनो माने आंनि जिथु फेस काटिं बेजों आं स्ट्रेट आइब्र'खौ माने आंनि फेसजों मेट्च जानाय बायदि मोनो आरोना राउन्ड बा इदि स्कुवेरथ' थाया बेखौ मिलायनाय मोना आरो एन'खा डिस्टार्ब होबाय थानानै बे हेयार बेन्डआ गबाय थानानै बेखायनो नै आं बेखौसो खानानै लाबाय बरियासे मामानि दखाननिफ्राय खावना लाबोनायसो ओमफ्राय ओमफ्राय दायो नैबे ब्रासजों आङो आंनि जिथु हुदा बिउटिनि कनसिलारजों बेखौ लाइनखौ माने जिथु मा होनगोन बर्डारखौ आखिना लानोसै आरो स' देट एसे क्लियारलि मोजां नुयो आइब्र'खौ बिदि खालामबा बिराद मोजां मोनसे श' फैयो आरो बाट दायो एकदम भुतनि बायदि नुदों भुतनि बेनि उनावहाय आङो फिसा बिउटि ब्लेन्डारजों ब्लेन्ड खालामनानै लाबाय आरो बाकिखिनिखौ एसे आंनि केमेरायाव एसे बाराद्राय नुदों बाट रियेलाव एसेबां इदि बाराद्राय नुवाखैमोन आरोना बेखौ माबेबा बुस्थुखौ ना मालाबा रियेलाव अभार नुयिखौबो केमेरायाव अभार नुयो आरो मालाबा केमेरायाव खम नुनायखौ रियेलाव अभार नुयो आरोना इदि फाउन्डेशन
फाउन्डेसनखौ फुनगोन आं अरिफ्लेमनि आं मिडियामखौ फुनदों SPF 15 नैबेखौ अरिफ्लेमनि नै बेयो जाहैबाय आंनि स्किननि कालारजों मेट्स जानाय आरोना गुफुरद्राय नङा खिन्थु आंनियाव हुदा बिउटिनि मोनसे दंमोन ना बेयो र' आं देखायनो नै बियो आंनि मोखांजों मिलाया बे गुफुरसिन माने मिन्थावना नुयो आरो मोदोमा गोसोम ओमफ्राय इबा हले मिलायो आरोना नायदो माबायदि फोनो आङो आंनि स्पन्सफोरा मानसि मैला जाना दोङो माने फोननानै नै आङो फाउन्डेसनखौ फुनखांबायानो ओमफ्राय गोदनायावबो एप्लाइ खालामनांगौ नङाबाथाय बिराद गाज्रि नुयो माने ओमफ्राय दा फुनगोन नै दायो आङो फिटमिनि पाउडारखौ फुनदों ओमफ्रायहाय मा होनो आङो पाउडार ब्रासखौबो नागिरना मोनाखै बे मोनसे फिसा दंमोन आरो बेजोंनो फोननांबाय आङो ओमफ्राय रिभलुसननि बे माबाखौ कन्टुरिंखौ खालामसै आङो कन्टुरखौ आं लदा दाना बेखायनो कन्टुरिं खालामनो मोजां मोनो माने इदिबा एसेबाबो फेसखौ सेपाव नुयोना ओमफ्राय इदि पाउट खालामना लानांगौ आरोना खावलाय लदाफोरा बे खावलायनि हाराखौ नुनायखौ चिक बनखौ नुनाय बायदिहै आरो ओमफ्राय खाफालथिंबो एसे फुनबाय ओमफ्राय बिनि उनावहाय नै डाबल चिन जायोना बिदि लदा मानसिया आं बायदि अमा जाखावग्रानिया बेखायनो इदियावबो फुननांगौ जायो नङाबाथाय लदा नुयो दायो आं एसे गन्थंखौबो कन्टुरिं खालामनानै लाबाय मानो होनोबा गन्थंआ नाब्लेब्ले न' इखौ एसे सेपाव नुयो आरोना ओमफ्राय बेखौ ब्लेन्ड खालामना लाबाय ओमफ्राय लाखांनानै आङो नायकानि माबा लादों आङो ब्लासखौ फुनगोन आं नायकानि बे एसे अरेन्जि टाइपखौ पिंकखौ नङा अरेन्जि टाइपखौ फुनबाथाय मा होनो एकदम नेचारेल नुयो आरोना बेखायनो अरेन्ज इदि कालारनिखौ फुननांगौ पिंकनिखौ फुनबाथाय आर्टिफिशियेल नुयो माने ओमफ्राय जेब्ला ब्लासारखौ फुनोना होमबाना गन्थं बिजौआवबो एसे फुननांगौ आरोना होमबाना मोजां नुयो ओमफ्राय नै दायो आङो आइ शेड'खौ फुनगोन एकदम सिम्पोल जेबो गैया बि अरेन्ज कालारखौनो फुनगोन आं एकदमबारे सिम्पोल रमान्टिक बिउटिनि बियो शेड'खौ फुनबाथाय बिराद मोजाङै ब्लेन्ड खालामनांगौ आरोना ओमफ्राय नै एसे बे पिंकिखौ लाना होनसै आङो इभेन आंबो एसां मा होनो एसां पारफेक्ट नङा बाट स्टिल आइ एम ट्राइं टु डु माइ बेस्ट जाबाय दायो ओमफ्राय दा आङो मेबलिननि मास्कारा फुनगोन ओमफ्राय आं मोनसे खोथाखौ बिराद मिनिनो ओंखारदों आरोना सानैसो सिख्लाफोर आरोना माने बिसोरनि आइडिया माने सिख्लाफोरनि नामाव बेखायनो आं सिख्लाफोर होनबाय सिख्लाफोर नंगौना नङा मिथिया फेकबो जानो हागौ बाट बे आंनि लोगोनि भिडिअ'हा कमेन्ट खालामदों आरोना माने आंखौ नुबानो लायनो गोबानो ओंखारो बिराद गाजालै मानसिखौ नुबाबो मानसिया गोबानो ओंखारो दा आसरित लायनो आंनि फेन्दाया बिराद गिदिरनो ओमफ्राय फेन्दाया आंनिया थाबायबाथाय नांजाबोनो आरो ओमफ्राय मा खालामनो दा इसरा नोंसोरबायदि साइज सोरजियासै जुदि जों सोरजिना लानो हानायमोनबा
रावबो पारफेक्ट गैयि बा पारफेक्ट नङि जानाय नङामोन दुनियाव गासैबो पारफेक्ट जाजोबगोन गासैबो पारफेक्ट मोनबा बै पारफेक्टनि भेलुआ थानाय नङामोन जों बायदि मानसि थानायखायनो नोंसोर बायदिनि पारफेक्टखौ पारफेक्ट हिसाबै नुनो मोननाय जायो बा नोंसिनि पारफेक्टनि भेलुखौ मोजाङै नुनाय जायो मिथिबाय ओमफ्राय नै आङो दा स्विट्स बिउटिनि हाइलाइटार प्लास ब्लासार दङ बेयावहाय ओमफ्राय हाइलाइटारखौ फुनदों आङो Oh, bold lipstick. Okay. लिपस्टिकखौ फुननायनि सिगां आङो फिक्सारखौ मेकआप स्प्रेखौ सारना लाबाय ओमफ्राय दा हुदा बिउटिनि नैबे कालारखौ फार्स्ट टाइम ट्राइ खालामदों आङो आंजों मेट्स जागोन ना जाया आइ डन्ट नो ओमफ्राय बे लाइटफोरनि थाखाय आंनि गन्थंनि हाइलाइटारखौ एसे बारा नुदो आरो आदारवाइज रियेलाव मोजांसो नुदोंमोन दां माने आंनि थाखाय आरो दा मोजां नुदों नोंबो गावखौनो बाख्नायना लादो होननासो बुंजागोनलै ओमफ्राय मा होनो मानो सोरबा सोरबा माखासे मानसिफोरा मानो आंखौल' नांजाबाय थायो जेनेबा आङो उमुक बायो आइफन बायो स्कुटि बायो ट्रेडमिल बायो ओमफ्राय बेलेग इउटुबारफोरा बायाखै नामा राजा खुंगुर आरो सोरबा सोरबि आरो बड' इनफ' चेनेलनियाबो दाख्लै मबाइल बायलायलायबाय बिसोरखौलाय मानोथो बुङा नोंसोरो ओमफ्राय आंखौबाथाय माने आं जुदि बायो होमबाना मानो इदि मेगन सायो नोंसोरो बोरैबाथार दुखु मोनसै आङो मोनसे बुस्थु बावगारबावदो आं मोजां मोनो आरोना बे पाउडारजों दिनैनि लिपस्टिकखौ आं सानसेबो लाफेराखैमोनथ' ओमफ्राय आंजों मोजां नुवाखैबो जानो हागौ मिथिला ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ आरो आइलाइनार काजल बेफोरबायदिखौ फोनाखै बावगारबाय होननानै खिन्थु आं बेफोरखौ फोनखाया माने आं दैलि माबोरै मेकआप खालामो जेनेबा आंसो शेयार खालामदों नालाय आं माबोरैहाय देलायो बेखौनो आं दिन्थिबाय आरो आं आइलाइनार फोननो बारा मोजां मोना मालाबाल' बिदिनो माने माबा मोनसेयाव थांबाल' आरो ओमफ्राय आं लिपस्टिकखौ बोरैबा मोननानै एसे एनै बे कालारखौ लाना होदोंमोन एसे मोजां नुगोनदां होननानै माने सोमखेखे नुदोंमोन माने आंदो बेखायनो एसे जोहोलि देखायबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरोना साननैसोनिफ्राय बुंनांगौआव खुगायाव थाफिनना गिदिंफिनो लामा बेनो आंनि फाइनेल लुकआ स' नोंथांमोना माबोरै मोनखो आंथ' मिथिला आंनि लिपस्टिकआ बोरै आंजों मेट्च जादों जायाखै मिथिला बाट आं एक्सपेरिमेन्ट खालामनानै मोजां मोनो स' नोंथांमोना जुदि फार्स्टनिफ्राय दिनैसिम जुदि आंनि भिडिअखौ नायबोबायबा बेबायदि लिपस्टिक कालार माने बिदि खालामनाय नुवाखै जानो हागौ मानो होनोबा खामखायाखैनोबा मादि नुदों I hope नोंथांमोना मोजां मोनबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय